खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नों फै आं लुबैनाय बायदि। खन्थाइखौ लिरदों उषा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नों फै अखा दामब्रा जानानै हालांफै द्राम द्राम। रानखांनाय फैलाव फोथारा सिदोमा गोदान जिउ मोनफिनथों। लोगोसे खिलिहरगोन सोमखोर सोमखोर आबादफोरा। नों फै सुदेम बार जानानै बारलांफै सिउ सिउ। दुंलाबनाय मुलुगखौ सुग्लायहोफै। लोगोसे गोदान मिजिं गोदान सान्थौ सोमजिखांगोन सुबुंनि गोसोआव। नों फै गावदां पुर्निमा अखाफोरनि महर लाना। दानखोमसि हरखौ दान्दिसेनि थाखाय सोरां होफै। लोगोसे मुलुगनि सुबुंफोरनि गाज्रि साननाय मावनाय जानगारलांगोन। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।